नोंसोर थावखौ इदि एवलु एवलुआवनो फोजोबो। ब्लड सुगार नायदों ब्लड सुगार नायदों मा नायदों दा? ब्लाड सुगार ओमफ्राय मा हा? ओमफ्राय दाख्लै नायनायखौ नायदोंना नायाखै? गोजाननि नायनाय बायदि नायाखै? ब्लाड सुगारखौ दाख्लैबो नायाखै होनदों मोनाखैमोन ना? ओमफ्राय माखासेयालाय मा? इयाव नायनो हरनायखौ इउटुबाव होनानै नाया मानो? हो? थांदोंमोन दा उल्था फैजोबदों। हरना होलाय। प्लिज लाइक कमेन्ट साबस्क्राइब माबा आं एलबि बा खिफिबाय थायो। मा? माखो? एलबियाव माखो? Manos Bora like done, thank you. Welcome, please my LB. Like, comment, subscribe, please support me my LB. Please like, comment, subscribe. Please like, comment, subscribe. Hah? Mana? Sojonखौ लांफैनो नांगोन फुङाव ना?
लांनो उन्दैथारहाय दाथा फेत्लामानि उन्दै जागोन खोमा BTC माबायाव होखारनाय समाव बुरजा मोनो आंजों रायज्लायनानै सोरखौ रायज्लायनो इन्टारभिउ होबाय थानायसो इन्टारभिउआव पास जाबाथाय बेलेगाव Please like, comment, subscribe. Please support me, my LB. Terus tanan tahu Vesra. Please like, comment, subscribe. Please. Follow ayo gidding beda. Iman gobaवबो थाबदो थैखौ फाग्ला नै ए मोनसेयानो देरसिन जायोलै ए थैसो माबाग्राया बख'नानै लाखिग्राया ओमफ्राय इखौ माबायाव फर्टिक सोजोबो बै सफा बायदियाव आं आंनि थैखौनो गिनानै नाया सोरा गाव हरनायखौल' जानो होदोंना Please sir don't comment, like, subscribe, comment, please support me, my LB. आङो बै माबानिफ्राय मा होनो खदमथलानिफ्राय मा जायगासिममोनलाय मेडिकेलसिम अट' गाखोनायावनो माबाजोबदां मेंजोबदां खरसा जोबदे आरो सालबारिनिफ्राय माबासिम भबानिपुरसिम बास गाखोनाय
Interview Hả? Mana? Please share dong अन्नानै like comment subscribe बानायना होदो please support अन्नानै आंनि LB-आव दसे सम टाइम होफैदो लोगोफोर कमेन्ट गारना होफैदो Zaman dong dong saya bukan dari sama YouTube Facebook game apa sih सोरो zaman tuh sih मा साख्रि दानजादों मा जादोंमोन game jual game apa game apa बर' apa di komputer हारसा होननाय मानसिया हाबा जानायसोमोन एवखांदों एवखाङाखैथ' जाहैनोसै ओंखाम मेंबाय गाबोनबो थाब सिखारनांगौ मेडिकेलाव थांबा थ' फैदो ओइ गाज्रि सोर fैयासै नामालै सरलाय दिनलाय मा फैयासै जोब्बाय बारा हायाखै जोंनावलाय जोंनावथ' बारा हायाखै स्पिडआव नोंनाव माबाथ' सोलोंनो नागिरदोंमोनब्ला आं ओइ सारखौ मा माने माबा जायोलै ओइ बे मानसिफोरानि लोमजानायनि माबा बानाय सासे माबा बानायनो थांनो नागिरदोंमोन ना लोमजानायनि नङालै ओइ मा होनदोंमोनलै थाइरडनि ओमफ्राय मोनसेया मा थाइरडनि सोनोग्रा सोनोग्रा बानायनो नागिरदोंमोन बानायनो हरदों नलबारियाव ओइ थाइरड माबा सोनोग्रा बानायनो खोन्थाहरदो मोननै नायनो हरदों खेबना नायनायखौ मा होनो हा मोजां समबारबायदि थांनो खोन्थाहरदो समबाराव थांनानै जाजोबना गासिबो जायखिया मोनसेया मामोन खेबना नायनो रिपर्टआनो मोनगोन गाबोन आठथासो नांगौ रिपर्ट लायनो मोनबानि एसे थांनायाव दङ एसे थांनायाव एसे थांनायाव मा मेडिकेल सारथि Oke lah, karena ada sih
comment, subscribe, guys. Rồi ôi sao mà bên đây này đấy không? If you want it. 술롱 거 작으면 Hả? 술롱 거 작은 Dạ vâng. 나나 제 거니까. Kan si sát aku lah, bah, ukan set lah, nih berarti ya. Itu mana lap kan? Online kan? Talim ke? Mawar lah, fungsi keren ini. Kasih kita dulu, kasih kursi ke orang mana ya? 그래서 그건 맞고 그래요. 너 포티가 내 손었어. 내가 포티가 내 손었어. Coba langsung coba. Enggak Magam dah. Kau itu yang bukan kalau kan? Lalu lah, bukan lalu lah. Lalu tu. Bukan kok. Bukan kita tu. Boleh kan? Sekarang apa tu? Iya, sebenarnya. Kamu kayak namanya? Hah? Ayo, kamu kayak Betul ke dia sebenarnya? Betul ke apa? Kamu apa konten itu? Kuliah. Ayo, mau ikut nak? Dia ikut nak. Kamu Malay di sana mulai baik. Baik, sama dia tu dapat saja sama dia. Pas tu. Nang lah, ang ơi đằng cái nó là
सानैजों पासस' थांनायनिफ्राय दहाय खस्थ' बासायदोंना मोसौखौ गायजों खालामनानै मोना ओमफ्राय आं गिबाय थादों गेलेनानै सल्ल' घन्टा मोना 마바테 뭐장 하다 하다 하네. Right. Chúng ta hay à? Hả? Hay à, yêu phép không? Có đang Mana tu sebab mana? Hah? Oh, baru sebab mana? Baru tu.
别过去，他这个没有看，上路过那个，我看什么？买回来吧。后头没有，后头没给。我怎么还没来？我死了的。Mantabnya ada mantab harusnya ya sama. Mantab harusnya ya sama. Aduh, नोंथांमोनहा बोरै दं? पैसा मोनसिगोन दे साबसिन गायहोबा बेलेग मावबावनांगौ खारजागोन
Kalian silakan. Saya kok.
बाल्थिङाव बाल्थिंसेलाय दैखौ साथा लाना खामसालियाव आंना ओमफ्राय दै नांगौ माखासे माबा सोमनानै सोमनानै Kenapa orang orang nama? kan एसे मोजां स्र' दोन ने बै खनाखौ दोनहरलाबो मानो थोन थोन जायगाफ्राव दोनो Habis ya? Hastings होनदों Hastings नामा ओंखाम जाखांनांगौ Gamen 7-ासोआव ओंखाम जागोन दा 9 10 11 12 1 2 3 4 5 9 घन्टा जाहैगोन सं ओंखामया मानोना ये 10 mg पावारा 10 मानि गाबोनबा मा मोनगोन रिपर्टआबा प्रप्रा जानो ससे propanol जानो ससे गाबोन जागोन नै ओमफ्राय नैल' जाखो मोनथामल'सो नांगौ propanolol slow down your heart rate speed गोसा आरो लासै जानायनि थाखाय slow down your heart rate दा हरनाय make it easier for your heart to pump blood around your body heartआव body थै पाम्प जानाय स्पिड जानाय स्ल' जायोना it is usually prescribed for high blood pressure and other heart problem high pressure आरो माबा मोनसे हार्टनि थाखाय मोजां बाहायजायो but it can also help with the physical symptoms of anxiety like sweating and shaking
फैगोन ना फैया In this, we're going to be talking about the medication for frowning. It's a so we'll go over the most common uses,
जोब्बाय ओमफ्राय मिथिगौ जों लेहराव थामबो हरदों मा फेनखौ होगोन ना बन्द' खालामखानाय उनाव ओइ गाबोन फुङाव हरनोसै ना फनखौ नोंखौ हर आं एलबि होदों फुङाव लांफैनो माबासो हरलाय फनखौ हरलाय
ฮะ 이름이 미스야. Như đây là một phần có sự ok mới đều lo hay No, ni siquiera se me Ah, ni lo Jangan net ke sini apa ya? nganin
Hả? Ohanlaga. Yeah. Bitte. Whatever, das Leben. Haben wir.
बायनो मोना मानो मोना रां फांनो दरख' थाव नालेंखर आं आथिं दिगुनाव फोननो
Indoor. 마. Nang lain ko merasa lah. Mai Apa? apa? Mai ma. Hah? Apa? Mama kembali dong bayar. Coba Boleh. Kenapa? Apa? Ross ra lại vậy. Đây này. Mà nó không vậy. Đây sẽ được chưa? Đây có sẵn rồi nè. Kan. Gần banget siapa lagi?
मालायनि माबायाव थाहैनायखौल' दासो 50 थांदों बेसे गोबाव थायै थाथोंसै आं उन्दुनोसै मबाइलखौ एकसेकेन्ड माबाया खमला जोमा आंखौ गोजांहां मोनदों नों गोजाङाखै
응.